जोंखौ खुगा गैया होननानै रायजो गैया होननानै आयेन कानुना जोंनि आखायाव गैया होननानै बिथांमोना जा गोसो बेखौनो खालामगोन जों आरो सहायनानै थागोन बियो खुनु दिन जानो हाया रायजोफोर बे खुनु दिन जानो हाया जेब्ला बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामदों जोंनि आइजोफोरा राजा लामायाव ओंखारदों जेब्ला बर' जोहोलावफोरखौ नायगार गावथारदों जोंनि रायजो राजा गोरिब गुन्द्रा आइ आफाया राजा लामायाव ओंखारदों आरो दिनै बर'फ्रा खौसे लेखा गोरों लेखा रोङै बयबो खौसे बर'फ्रा दिनै साफ्रोमबो बर' फिसायानो बड'लेण्डनि थाखाय बर'नि सोमावसारनायनि थाखाय खौसे आरो बेबायदि समाव जुदि सरकारा जोंनि हारिखौ ध्वंस खालामनायनि हाबाफारि लायोबा बेखौ जों खुनु दिन सहायनो हानाय नङा रायजोफोर दा नंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों नैबे सेप्तेम्बर मासाव जोंहा दिल्लीयाव फिसा हाबाफारि दङ जों सानैसो दैदेनगिरिफोर थांगोन अक्ट'बर मासाव जोंहा मोननै सुबुं गौमा दङ नभेम्बर मासाव जोंहा दिल्लीयाव हाबाफारि दङ आरो डिसेम्बर मासाव दिनैसिम जाफेरै मोनसे हाबाफारि मावनांगोन रायजोफोर बे क'क्राझारनिफ्राय लानानै धेमाजिनि गेजेराव सा सानजा मोनसे माइ दुब्लि नागिरनाय जाथों जेराव खेबसेनि थाखाय खमसे खम 5 लाख बर' फिसाफ्रा खौसे जानांगोन खमसे खम 5 लाख आरो बेखायनो भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो हुसियार खालामनानै होनांगोन जे जानला मानलाखौ जों मानिनाय नङा बे बर'फ्रा गावनि मोनथायनि थाखाय गावनि न'नि मानसिफोरखौबो स्पेयार खालामबोआखै नागारबोआखै आरो बे बर'फ्रा मालायजों जुजिनानै फासयनायनि खर' गंलायनायनि खुनु खोथा गैया रायजोफोर हागोन हाया रायजोफोर दा बेखौनो आं खावलायबाय जे दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोर सेंग्राफोर जेरैबायदि थासारियाव दङ जोंनि संग्रामा दाबो जोबाखै रायजोफोर जों राजा लामायाव दङ जोङो फोथाराव दङ जोंनि सेंग्राफ्रा दाबो हाग्रायाव दङ जोंनि सेंग्राफ्रा डिजिग्नेटेड केम्पआव दङ जोंनि सेंग्राफ्रा दाबो लाइमोनफ्रा 24 घन्टा हाबा मावगासिनो दङ सोरबा साइकेल सालायदों सोरबा आथिंजों थाबायदों सोरबा जाय जेरै हायो जोंनि रिभलिउसना सोलिगासिनो दङ दा बे समाव रायजोफोर आं बेखौनो खावलायगोन जे दिनै बर'नि संग्रामखौ जोबनाय फारसे लांनो बर'नि उदांस्रिखौ जोङो मोनफुंनो थाखाय मोननै लामानि हाबाफारिखौ जों क्लियार खालामनांगोन मोनसेया जाबाय राजखान्थिनि उदांस्रि जोंनि हाखौ जोंनो बेंनो मोननाय जोंनि खाफालखौ जोंनो दानो हानाय जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटि गासैखौबो जोंनो सोरजिना लानो हानाय बे मोनथायखौ मोननो हानाय उदांस्रि गुबुन मोनसेया जाबाय जोंनि हारिनि गेजेराव खोमसि फोथायनाय गावजों गाव सन्देह खालामलायनाय जौ जुवा थिर दायना दायनि बुथारनाय खोमसि फोथायनाय बायदिसिना थासारिनिफ्राय उदांस्रि मोननाय बे मोननै उदांस्रिखौ समान समान लानांगोन रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव हाबा मावनायनि हारिमुवा लासै लासै जोबलांदों लेखा फरायनायनि थासारिया जोबलांदों दिनै बेसेबांबा गाज्रि थासारि जोङो क्वालिटियावबो गैया क्वान्टिटियावबो गैया जाबोदों रायजोफोर फारसेथिं जोंहा क्वालिटियाव गैया लेखा फरायनाया गुन गैयै जालांबाय जोंनिया गोदो गोदाय साफा सानै जि फरायदोंमोन गुन गोनांमोन लासै लासै लेखा फरायनायनि गुना जोबलांबाय लेखा फरायनो नागारनानै सेंग्राफ्रा मबाइल आरो बाइकआवल' बेस्थ' जाबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बिनिफ्राय जोङो उदां जानांगोन जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ नोजोर होनांगोन बावैसो अदालगुरियाव इन्टेलेक्सुवेल मिटआव जोङो सिनियरफ्रा बुंदों केटिएम बाइकखौ बेन खालामदों होननानै माबा केटिएम बाइक ओंखारदों दा बेफोर गाज्रि थासारि रायजोफोर मिनिनायनि खोथा नङा बियो हारिया बबे लामाजों थांदों जोङो रां सोमावसारबाय राव थुनलाइ हारिमु फोथांनायनि जोङो सोमावसारबाय राजखान्थि मोनथायखौ मोननायनि नाथाय जोंनि सोमावसारनायखौ रांखान्थि उदांस्रिनि सोमावसारनायखौ जोङो जागायनांगोन क'क्राझारनिफ्राय लानानै सानजा खर'सिम श्रीरामपुरनिफ्राय जेसेबां दखान पहार दङ मार्केट दङ खुनु मोनसे मार्केटफ्राव जोंनि हाथाय बाजाराव जोंनि मानसिफ्रा फाननायाव गैया बायनायावल' दङ रांखान्थिखौ जोंनि आखायाव लाबोनांगोन दा नंखायनो जायफोर सेंग्राफ्रा साख्रि बाख्रि गैया हाबा मावनायखौ जोङो गोसो होनांगोन मालाया जोंखौ जाहोफैनाय नङा रायजोफोर दिनै थासारिया मोजां जाबाय समा मोजां जाबाय जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्राबो खोथा बुंनांगोन मोनसे समाव बुजिस्लाबैयाव जोंनियाव खोथा बुंलायनो हानाय थासारि गैयामोन इन्टेलेक्सुवेलफ्रा खोथा बुंबाबो बुथारलायनाय साजा होनाय जायोमोन केपिटेल पानिशमेन्ट होनाय जायोमोन दा बेबायदि थासारि गैला जों ओंखारबोनांगोन गुबुन फारसेथिं गावखौनो गेरेमसा आरो गेदेमा हारि
जोंनि जेसेबां इनाय सानथों जोङो जोंनि आखलाव बिसोरखौ बे आखलखौ दिन्थिनाङा दिनै मालायफ्रा जोंखौ कनस्पिरेसि खालामो जोंनि सायाव फान्दायो जोंखौ बोरै धंस खालामो आसामाव दिनैबो गोदान गोदान पलिसि मालाबा 4 लेंगुवेज फर्मुला मालायनि रावखौ जों फरायनांगौ मालाबा माबा माबि जोंनि सायाव जाबसिनानै होनो नागिरो नाथाय जों बेखौ गनायबोआखै दिनै एलपि स्कुलनिफ्राय लानानै इउनिभार्सिटिनि बर' मिडियामाव प्रब्लेम जेंनायानो जेंना मास्टार गैया मा गैया बर' मिडियामा थैहां थैहां अबस्था बे मानि थाखाय जाखो आसाम गभर्नमेन्टआ बेखौनो खालामदों राव थुनलाइ हारिमु सिबिनो जायगा गैया ओरैबायदि अबस्था नंखायनो जेराव दङ जोङो बेवहाय जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ मोजाङै सिबिनांगोन रायजोफोर हारिनि फारसे सांग्रां जानांगोन बेनिखायनो दाख्लै बे अदालगुरियावनो इन्टेलेक्सुवेला खावलायनाय बायदि आंबो बुंनो नागिरदों जे दिनै जोंनि जातीयताबाद माहारिबादआ सोंलु फैदोंनो मानो बर' गथ'फ्रा गावनि बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होनला दा सासे सानसुमैया होनदों जे खमसे खम 70% जोंनि बर' गथ'फ्रा बिमा बिफाखौ आइ आफा होनला ओंखायनो आं खावलायदों फैगौ 2 अक्ट'बर महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो महात्मा गान्धीया ब्रिटिशनि जिखौ गाना होननानै खुना गाननानै भारतनिफ्राय माने ब्रिटिशनिफ्राय भारतखौ उदांस्रि लादोंमोन आरो जोंबो बर'आ उदांस्रि मोननो थाखाय गावनि हारिखौ मुलुगाव गायसननानै दोननो थाखाय बे महात्मा गान्धीनि जोनोम साननिफ्राय मालायनि राव मालायनि सोदोब बेखौ गावनि बिमा बिफाखौ लिंनायाव बाहायनो मोना बर' रोंदारों साफ्रोमबो मुलुगाव थांना थानाय बर' फिसाफ्रा गावनि बिमाखौ आइ आरो बिफाखौ आफा होननांगौ लाजिनायनि खोथा गैया जातीयताबादआ बिनिफ्राय जागायनांगौ रायजोफोर जोंनि गाननाय जोमनायखौ फोथांनानै लाखिनांगोन बे गासैबो खोथाफोरखौ साननानै आङो नोंथांमोननो बेखौ खावलायदों जे टटेल रिभलिउसननि खोथा जोङो माखासे बिथिङाव कमप्रमाइज खालामनो मोना दा आं बारा गोलाव बुंला रायजोफोर जोङो माखासे दैदेनगिरि दङ बयबो गुसुं गुसुं बिबुंथि लाखिगोन दिनै जोङो फिन नैबे सुबुं गौमानिफ्राय जोंनि जार्निखौ जोङो सुरु खालामफिनबाय आरो बिनि उनाव कन्टिनिउ मुभमेन्ट जागोन कन्टिनिउ गुबुन गुबुन हाबाफारि जागोन दा बेवहाय माइ हानायजों लोगोसे न'खरनि खामानि मावनायजों लोगोसे जाहाथे सोमावसारनायखौ गोख्रोङै लांबाय थायो दिनै आसामाव इन्डियायाव आं दानिनो बुंदों सरकाराबो आसरित जिनिस जाय होख्रावो जाय बुंनो रोंगो जाय माने आगोलाव थाङो बेखौसो नायसनो जाय उनाव थायो बेखौ मालाबाबो नायसनजाया दा बेनिखायनो जों ओरैबायदि थासारि खालामनानै दोननांगोन इन्डियायाव गाबोन गोदान रायजो सोरजियोबानो 1 नाम्बाराव जाहाथे बड'लेण्डनि नामा फैग्रोयो दा ओंखायनो आं सेंग्राफोरखौ खावलायदों दिनै टुइटार फेसबुक जि जायो कन्टिनिउ बड'लेण्ड आन्दलना सानसे जाबा मा जानो मास मोनसे गाहाम बेखौ टुइट खालामबाय थानांगौ हरबाय थानांगौ मिडियायाव जोंहा बियो ओंखारबाय थानांगोन दा अब्लासो बे बड'लेण्ड आन्दलन दिनै गुबुन जायगानिफ्राय फन खालामो मानसिफ्रा नै नोंथांमोना ओरैबायदि प्रग्राम खालामदों ओरैबायदि प्रग्राम खालामदों मुभमेन्ट खालामदों राजा लामा जथेदों बिराद सोलिगासिनो दङ जोंनिफ्रायनो गुबुनफ्रा सोलोंगासिनो दङ होनदों आरो आसामनि बे हारसाफोरखौ जुदि एसे गोसोखौ गलि होनांगौबा गोसोखौ थेर बेथेर खालामनांगौबा जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानांगोन बिथांमोननि अबस्थायाबो मोजां नङा रायजोफोर दिनै एनआरसिखौ लानानै सिटिजेनशिप बिलखौ लानानै बिथांमोननि अबस्थायाबो गाज्रि बिथांमोना साननांगोन मैदेराथ' खुनुदिन सरकार दानो हाला ओंखायनो बिबारावनो गाखोनानै जाथिखौ दाहोनोसै थाङै थुङै बिबारखौ दिनै सरकार दाहोना लाबाय बिथांमोनाबो बुंबाय जाति माति भेटि हा बिथाखौ सोरजिगोन हारिखौ लाखिगोन बेबायदि बुंनानै सरकाराव फैबाय गोदै गोदै बुंनानै नै सरकाराव जिरायना लानानै एनआरसिनि खामानिया गन्डगोल जाबाय सिटिजेनशिप बिल पास खालामबाय दायो खुनु मोनसे खामानिया गद गैला दिनै अबस्थाया बिथांमोनाबो जोबोद गाज्रि आरो बिनिखायनो बुंदों हिट द आयरन व्हेन इट इज हट सोरा जेला गुदुं जायो अब्ला देनांगौ अब्लासो सिखा रुवाया जोङो सोरजिनो हायो ओंखायनो दायो आसामा गुदुं जादों बे गुदुं जानायाव सिरि थानो मोना रायजोफोर जोंहाबो गावनि जायगायाव गावनि आवाजखौ होबाय थानांगोन खालि जोङो नाम भाइलेन्ट रावखौबो जोङो गोरोन्थिखौ खालामनाङा सोरबा अन्थाइ खुबैथों सोरबा माबा मोनसे आखल दिन्थिदों बेफोरखौ लानानै जोंहा खर' सानो नाङा जोङो जाहाथे बेवहाय एकदम डिसिप्लिनजों थाङो डिसिप्लिनजोंसो जोङो दावहाखौ देरहागोन रायजोफोर आंहा 100% बिश्वास दङ जे बड'लेण्डनि जि सोमावसारनाय बियो जिर' थांनाय नङा दिनै नङा गाबोन बड'लेण्डआथ' जाखानांगोनानो बेजों लोगोसे बर' आइ आफाफोरनि हास्थायनाय
जायखिजाया जाफुंगोन आरो बियो जोंनि खामानि मावनायनि सायाव सोनारगोन এই সময়ত মই এইটোকে ক'ব বিচাৰিছো আজি অসমত জাতি মাটি ভেটি গড়া এটা চৰকাৰ আছে তেখেতসকলে কৈছিলে খৰাইঘাটৰ শেষ ৰণ আৰু সেই খৰাইঘাটৰ শেষ ৰণত অসমীয়া জাতি বচাও হ'ব আজি কি কৰিছে অসমৰ ৰাইজে দেখিবলৈ পাইছে অসমীয়া জাতি বচাইছে অসমীয়া ভেটি বচাইছে না অসমীয়াৰ মাটি বচাইছে অসমৰ ৰাইজে খুব ভালদৰে জানে আমিতো খুব ভালদৰে নাজানো কিয়নো সেইটো জানাৰ সুযোগ